Arun Baglary YouTube channel नोंथांमोनखौ बरायनाय बावनाय थाबाय आरो जों दायो थांगासिनो दं सनितपुर डिस्ट्रिक्टनि gohopur होननाय जायगायाव आरो माने मुंख्लं फोथाराव जोंनि एबसुनि सेन्ट्रेलनि माने कनफारेन्स दं बे थांगासिनो दं आरो बे दं जोंनि सारमोन दं आरो आं थांफागोन आरो माखासेया गारि मोननैजों थांखांबाय आरो जों दा मानसिफोर नेबाय दं आरो मानसि फैगोन माने अब्ला जों एखेलगे थांगोन आरो दायो सनितपुर डिस्ट्रिक्टनि गला माने बे सनितपुर डिस्ट्रिक्टनि gohopur होननाय जायगायाव बे मुंख्लं फोथाराव जागोन स' नोंथांमोना नायबाय था आरो दायो थांगासिनो दं आरो दायो दसेनि उनाव थांनाय जागोन मानो होनब्ला दा साना 10टासो बाजिबायानो बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय आरो आं हाजासे थांनायनिफ्राय फैनायालागै देखायनो नाजागोन आरो नोंथांमोना नायबाय था आरो जोबजासे नायबाय था आरो भिडिअखौ मोजां नांबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम आरो मोजां नाङाबाबो खालाम दायो जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै दायो जों गारियाव गाखोबाय दायो जों थांनोसै आरो बिथांमोना सारमोना दं आरो बेनो आरो नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय भिडिअखौ मोजां मोनबाबो मोनाबाबो नाय मानोना दा गोदानसो आं बानायनाया भिडिअखौ आरो बिदिनो साबस्क्राइब खालाम मानो आंनि गोदान गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना जोङो दा फैयै माने अजा डिस्ट्रिक्टआवनो दं दाबो मोनहैयाखै थ' 20 किल'मिटारसो दा सफैबाय माने गारिखौ जों दहाय बहुत नेबाय ओमफ्राय दा 12टा बाजियावसो गारि गाखोदों जों दा 4-वे गाखोसिगोन बेसे गोजान गैला आरो 200 मिटार दं जों 4 लाइनाव माने गारिखौ गाखोबानो हेगारनोसै आरो पुरा नोंथांमोना नायबाय थानो हागौ आरो नायबाय था दायो जों बैनो जाबाय 4-वे आरो दा बे 4-वेनिफ्राय माने नर्थ साइडथिं थांगोन माने उत्तर साइडथिं ओमफ्राय दा थांसै आरो नोंथांमोना नायबाय था बेनो जाबाय भालुकमारि माने जोंनि जा भालुकमारि आरो जों दा gohopur थांबाबो भालुकपुं मोनगोन स' बे जाबाय भालुकमारि ओभारब्रिज गारिया ट्रेफिक जाम mana traffic jam आरो जों दा उत्तर साइड थांगोन माने नर्थ जानसै दाना गारि दाबाव दाना भिडिअखौ जि मोसायो गानखौनो नायफेराखै बेनोसै
माने होखावथारबाय आरोना दा नोंथांमोना नायबाय थादो दा माने फुरा गारिखौ होखावथारबाय आरोना बुंदो नोंथाङा जों दायो गहपुराव थांगासिनो एबसुनि सेन्ट्रेलनि प्रग्राम मोनसे दङ सानथामनि हाबाफारि लानानै दा जों बेयावनो थांगासिनो आरो लं जार्नि होनो आरो नोंथाङा थारमाने गहपुराव थांनानै बोरै मोनगोन एबा एडभान्स होनखादो एडभान्स होनो माने आं दाथ' बेबायदि बुंनो हाथ'वा दा गहपुरखौथ' आं सहैथाराखै खनसेबो थांनो मोनाखै नै एबारसो फार्स्ट टाइम नायनोसै गहपुराव माबायदि बेसादफोरखौ नुहैयो खोनानो मोन्दों सिख्लाफोराबो साफा साफा दं होनो नंगौ आंबो थांफेरनो मोनाखै अब्लाबो जास्ट माबा खालामदों आरो माने सार्च खालामदों माने थागोन बायदि माने नायनोसै मा जायो दा सारा बुंखांबाय आरो जोङो दायो नगाव बायपास मोनसिगोन दसेनि उनाव नोंथांमोना नायबाय थादो भिडिअखौ आरो दालागै साबस्क्राइब खालामदो लोगोफोर चेनेलखौ गोदान भिडिअ मोनगोन मानो होनबा दिनै सानथामनि हाबाफारि लाना थांदों नालाय पाक्काथ' मोनथाम मोनब्रै भिडिअआथ' फैखागोन स' नोंथांमोना नायबाय थादो आरो दायो जों कटियातली मोनफैबाय आरो बेनो जाबाय कटियातली टाउन बेनो जाबाय कटियातली टाउन आरो बेजा थाङो माने आवगायथिं मोनसे लामा दंमोन बे थाङो तामपुर थाङो आरो बेनो जाबाय कटियातली टाउन बारा गिदिर नङा फिसासो दा कटियातली बायपास बिजा थाङो गुवाहाटी आरो बिजा थाङो नगाव आरो जों दायो तेजपुर रडथिं थाङो स' बेनो बायपास नगाव बायपास होनो बेखौनो गुवाहाटी सिदा नगाव टाउन आरो बिजा तेजपुर रड दा जों तेजपुर रडथिं थांगासिनो
basa आवगायदों आरो बेनो जाबाय तेजपुर थांनाय लामा गारि गाखोनो बानायजोबनांबाय मानो होनोबा दा आरोबाव 4 भागनि 1 भाग मोनफैदों आरो 3 भागा दङनो नोंथांमोना नायबाय था आं भिडिअफोरखौ देखायलांबाय थागोन माने भिडिअफोरखौ देखायलांबाय थानोसै नोंथांमोना नायबाय थादो बेहाय दा माने 2 लाइनसो नालाय लामाया दा माने 4 लाइन बानायनो नागिरदों बेनिखायनो गेजेराव लं दं माने दा बेखौ 4 लाइन बानायसिगोन पुरा सुपार हिट जासिगोन लामाया माने दा इजा 4 वे जासिगोन आरो Boleh vumura ini ya? आरो गाइस बै नुहरनायानो जाबाय कलिया vumura दालां बे जाबाय ब्रह्मपुत्र माने कलिया vumura दलं बेनो आरो दायो नुबाय दं नोंथांमोना दलं मोनसे साथिं उनथिं बानायगासिनो दं दलंआ आरो बे जाबाय कलिया बेनो आरो दालाङा जाजोबाखै आरो 3-4-5 बोसोरसो नांगोन सागे आरो गाइस बे दलङाव जों माने मिनिट्सखौ नायनाय जाबाय 10 मिनिट लायो जों समुदान नालाय बेसां मिनिट नोंथांमोना आरो थामहिनबा मैक्सिमम तो 4 मिनिट की गोजौ लानांगौ टाइम तब 40-50 मिनिट जाबाय कलिया vumura दलं
daye fui mane koliya bumura ke barinse ayo guys daye time nainai mote ba daye 4 minute jagas dong 4 minute 20 second nangbai jeni garia ayo guys daye jang nोंथांमोना नायबाय था सिनारिफोरखौ मोजां नांदों बा हामा नांदों आंथ' जोबोद मोजां नांदों मानो होनब्ला जों फैफेराखैमोन तारमाने गहपुर बिश्वनाथ ज' दिनैसो नुफेरबाय नोंथांमोना नायबाय था आरो जोंनि प्रकृति Alright guys, beda sampai tazpur tahun. Ada tazpur tahun. Sampai tazpur tahun. Itu kan nोंथांमोना tahunखौ देखायथ'ला मानो होनोब्ला sudah lama देखायनोसै. Beda जाबाय गहपुर nama. Lamanya berat gak sih mun baila silang usul lamanya. Borni der tanah tuh gitu. Ayo guys, beina जाबाय जिया भराली river आरो जिया भराली दैमा बेयो जिया भराली बेखौनो होनो जिया भराली दालां माने दैमा बे दालाङा मोननै दं बैजा साइडआव मोनसे आरो बैजा साइडआव मोनसे स' बेहाय पिकनिक सिकनिक जानो जोबोद मोजां जागोन प्लेसआ बहुत बिउटिफुल so beautiful pictures जोङो दायो फैयै माने 4 भागनि 3 भागाव मोनफैबाय आरो 1 भाग दंफैयो माने दा मोनालायबाय थ' दायो जोबोद थान्दा नांदों आरो सासेयासो उन्दुलायबाय जोंना सारा ओमफ्राय दा आन्धार जालांगासिनो दं माने आन्धार जागासिनो दं दा भिडिअखौ नोंथांमोननो देखायनो नाजाबाय दं माने आन्धारब्लाबो थ' बेहाय थांनानै देखायनोसै
बेनो आरो जोङो दा गारियाव दं माने दा दसेनि उनाव ओंखारसिगोन दा पार्किं खालामनांगौ बेनो जाबाय सेन्ट्रेलनि कनफारेन्सआ जिथुनिखि 53 ना सार बेनो दायो जों मोनफैबाय बेहायनो जागोन माने दायो जों मोनफैमारबायानो बेनो जाबाय गहपुर जों गारिखौ आवगायथिं पार्किं खालामनांसिगोन दा आरो गाइस भिडिअआ बेसेनोमोन मोजां नांब्ला शेयार साबस्क्राइब लाइक खालाम प्लिज अननानै